जोंनि गेजेराव रंजानायनि बाथ्रा गोजोनथाव बाथ्रा दिनै बिफाफोरनि सान जानायखाय दिनै जोङो बिमा सानै आरो आं बिसा सासे जोङो ज' जानानै जोङो दिनै बिफाफोरखौ जोङो मान होनायनि मुङै जोङो बे सार्भिसखौ जों खालामदों जोङो न'आवनो थानानै जायफोरनाखि बे सार्भिसाव एटेन्ड खालामदों बिथांमोन बयखौबो जोङो खावलायो जोंजों लोगोसे थानानै जोङो बिफाफोरखौ जोङो मान होनि आरो इसोर बिफानि जे गोथां बाथ्रा बेफोरखौ जोङो सोलोंलायनि दिनैनि थाखाय जोङो गाहाम बाथ्राखौ जोंनि डायोसिसनि बङाइगाव डायोसिसनि उइमेन प्रेसिडेन्टनिफ्राय जोङो खोनानो मोनगोन आरो दिनैनि गोथार बिलाइ फरायनायखौ जोंनि मानगोनां जोंनि सार्केलनि दैदेनगिरि बिथांनिफ्राय जोङो खोनासंनो मोनगोन बेनिखायनो फै जोङो बे समाव जोङो इसोरखौ बाख्नायनानै जोङो रोजाबनि जै जाथों जिसु नोंनि मुं जों बेखौ रोजाबनानै इसोरखौ जोङो बाख्नायनि जै जाथों जिसु नोंनि मुं गेदेर रंजानाय नोंनि स्रांखौ नों हाथारा रावबो फेजेननो जै जाथों मानसिनि महर लानानै Jesus